जाता है, बाई कैरेक्टर आइडेंटिफाई किए जाते हैं और बाई कैरेक्टर बाई भिडिअ लाना फैदों जे दा फेसबुकाव गोबां भाइरेल जाबाय दंना ससियेल मिडियाफ्राव गोबां जोङो नुनो मोनबाय दं माने सासे खौरांगिरिखौहाय बिथां EM देरहासार बसुमतारी सारा मोनसे माने गाज्रि आखु दिन्थिनाय बा मिसबिहेव खालामनाय मोनसे जोङो फेसबुक बा गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों नुबाय थादों। थिग बेखौनो आं नोंथांमोननो भिडिअ लानानै फैदों। सैथोआ मा आरो नंखाया मा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मिथिनो हागोन माने जाथाया माबोरै जामारनाय नंखाय ना सैथो ना नोंथांमोना भिडिअ होनो हागोन। लोगोसे जे ट्राइबेल एफेयार्सनि मिनिस्टार बिथाङा जिथु ट्राइबेल ना ट्राइबेलखौ लानानै गोख्रों बिबुंथि लाखिनाय जोङो स्ट्रंलि बुंनायखौ जों नुनो मोनदों। माने जे ट्राइबेल बे ट्राइबेल माबोरै जोनोम मोननाय ट्राइबेलखौ माबैसा सिनायथि दं माने ट्राइबेला माबैसा सिनायथि दङ माबोरै ट्राइबेलखौ सिनायो बेनि सायाव बिथाङा खोथा बुंदों गोख्रोंहाय नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन। बेखौबो भिडिअखौ जोबजासिम नाय। नोंथांमोना नैबे भिडिअ फुटेजाव नुना मोनदों जे मैयानि जाथाय ना जिखौ लानानै जा ससियेल मिडियायाव गोबां दावराव दावसिना गोबां भाइरेल जाबाय थादोंना नोंथांमोना नायनानै ला बेयाव सोरनि मा गोरोन्थि सोरनि मा ना नै नायना लानांगोन नोंथांमोना नुबायानो जानांगौ। ट्राइबल को बाय कास्ट आइडेंटिफाई नहीं किया जाता, बाय कैरेक्टर आइडेंटिफाई किए जाते हैं और बाय कैरेक्टर बाय ट्रेड वो एंथ्रोपोलॉजिकल रिपोर्ट के आधार पर देखे जाते हैं। सारी चीजें एक परंपरा के साथ बनाई हुई पद्धति है, उसके जीवन पद्धति के साथ देखा जाता है। जों नुबाय बा मिथिबाय जि बिथांखौ मैया जितु भाइरेल खालामबाय थादों बा पस्टनि गेजेराव गोबां दावराव दावसि जोङो नुनो मोनदों जि माने बिथां EM देरहासार बसुमतारी सारनि जि मिसबिहेव खालामदों होननाय ना बेयाव नोंथांमोना भिडिअ नुबाय। नोंथांमोना मा बुंनो सानो बेयाव बे जि भिडिअ नुबाय बे भिडिअआ बेसेबां सैथो बेसेबां नंखाय माने बेफोरबायसा जि आखु दिन्थिदों बै जामारदों नामा नोंथांमोना अलरेडि भिडिअ नुबाय आं बिनिसो जेबो बुंथ'ला। नोंथांमोना कमेन्टआव बुंहरनो हागोन बिथांनि जि भिडिअ नायनानै नोंथांमोना मा होननो सानो सोरनि गोरोन्थि आरो माबायसा ना कमेन्ट हर बेनिफ्राय लाइक खालामना बेनिफ्राय चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै ला। आरो लोगोसे बिथाङा जि ट्राइबेल एफेयार्सनि मिनिस्टार बिथाङा बुंनायखौ नोंथांमोना निस्सय नुबाय जानांगौ।